Ayo thang itu baba de iyo singo. Ayo thang siarau baba de thaneo. Baba ni siarau. Baba ni buat ai ni iyo dong ai plastik au lai tha. Plastik kan labu. Plastik kan labu.
सालि माइनाव बिगुर गोनां सालि माइनावखौ नै दिनै खेराइ फोरबोजों लोगोसे खाम सिफुं लाना सेरजा लानानै दिनै रंजा बाजायै बिमा लक्ष्मीखौ बोखांदों उसुं खनायाव जिरायहैगोन जोंबो बेखौ रानै दिनै जा एसे मोनो बेखौ उसुं खनायाव लांनानै कुमारी थिंख्लियाव जाफा खान्थायाव जिरायहोगोन बेनि थाखायनो जों दिनै खेराइ फोरबोखौ खुंदों। Lalu video.